आंनि मुङा अनन मोसाहारि। आं खख्लाबारिनिफ्राय बुंदो। आंहा 5 बोसोरनि सासे फिसाला दङ। बेखौनो थांनाय शुक्रबार खालि आंनि बिसिया स्कुलाव दोनलांदोंमोन। बे समावनो सोरजोंबा खारफालांनाय आं सन्देह खालामदों। आंनि हिनजाव खारनाया दिनैजों 6 दिन जाबाय। आंनि गामिनि मुङा खख्लाबारि 1 नं। आंनि हिनजाव मुङा रुफाथि मोसाहारि। ओरैनो 26 बा 27 बोसोर जागौमोन आंनि हिनजावा। आंहा सासेल' दङ, फिसाला 5 बोसोरनि। मा समाव खारलांनाय? ओरैनो 7टा बाजियाव थांदो। थांनानै स्कुलाव दोननानै गथ'खौ स्कुलाव दोननानै निजे माबा बेलेग गुबुन हौवाजों नङाबा बेलेग सन्देह बेलेगजों खारफालांदो। नोंहा सोरजोंबा सोरबा हौवाजों खारफालांनायनि सन्देह दंखायोमोन नामा? आंहा दंखायोमोन। सिगांनो मबाइलखौ आं बुफायना होदोंमोन सिगांखौ, आरो गंसे गोदान बायना होदोंमोन किस्तियाव। दा इ मबाइलखौ सिमखौ बेलेग लगायनानै लादो। दा नोंनो नोंनि हिनजावखौ नांफिनगोन ना नांफिना? रायजोनिसिम मा खावलायगोन? रायजोआ नुबाथाय आंनो हिनजावखौ नांफिनगोन। आं नङाबा आंहा बिराद खस्थ' जाबाय दं। गथ'खौ स्कुलाव दोनहैनाय, जि जोम सुना होनाय, ओंखाम संनाय माबानाय आं खस्थ' जाबाय दं। आं दा गारिसो सालायनो थाङोथ'। आं न'आव थाया, फुङावनो थाङो, फैबाबो माब्लाबा फैयो माब्लाबा थायो। बिदिनो माब्लाबा फैयो थाङो। बेनिखायनो आं दा खस्थ' जानांबाय दं। माबारैनो फैफिननांगौ। ओमफ्राय आरो दा माइबो गायनो दङ। खोथियाबो जौबाय। दा आं ओजों जागोन ना ओजों जागोन जाबाय दं। माबार फैफिननांगौ। खामानिफोरखौ मावनांगौ आरो माबानांगौ। सोरबाफोर नुसनबायोब्लाथाय मा खावलायगोन? सोरबाफोर नुसनबायोबा बे हिनजावखौ हमना दोननांगौ। डाइरेक्ट फन नाम्बार होगोन। बे फन नाम्बाराव खोन्थाहर, जों लायनो थांगोन। जायखिजाया जायगायावनो थायाथों मानो? जायखि जायगायावनो थाया माथो, जों थांगोन, लायनानै फैगोन। हमना दोननांगौ। सिगां समाव नोंजों माबा मोनसे दावराव दावसि जायोमोन नामा? सिगां जादोंमोन। बिदिनो आं फैबाथाय ओंखाम संना होआ, संना जाफैनो गोनां जायो आङो। आं बेखौबो मानियो। थेवबो आं बिदि बुवाखै जोआखै। आंखौ बिदि खालामना गालांनाङा आरो इमान बिपदआव खोलैना गालांनाङा। माबार फैफिननांगौ। बे हिनजावा आं गारनो हानाय नङा। बेसेबांसो गोबाव जाखोमोन नोंसिनि हाबा जानाया? आंनि हाबा जानाया 18 बोसोरसो जाबाय। गोसथोलायना हाबा जानाय ना नायनानै जानाय? गोसथोलायनानै हाबा जादोंमोन जोङो। आंनि हिनजावा बेलगुरि बाथाबारिनि। ओमफ्राय दा आंनो नांफिनगौ। आं नङाबाथाय आं सोलिनो बिराद थान जाबाय दं। हायाखै आङो। ओजों जागोन ना ओजों जागोन, गारिबो सालायनो थांनो हायाखै। आंनो नांफिनगौ जेरैखि जाया। बयखौबो खोन्थाहरनो खावलायगोन आरो ना? ड्राइभारफोर नोंसोर नुबायबायबाथाय आंनो खोन्थाहर। बे हिनजावखौ हमना दोन। आंबो गारि सालायो नालाय। आंखौ नोंसोरो सहाय खालाम एसे। नुसनबायदोंबाथाय एसे नागिरलाबायनानै नोंसोरो आंखौ माबा खालामहर, सहाय खालामहर। गोग्लैना दं। आं बिदि खालामनानै थांनानै आं बिराद निजेनो हालाय हाफाय जाबाय दं। ओजों जागोन ना ओजों जागोन। आंखौ नोंसोरो अनहरदो। आं उपाय गैया। आं बेबायदि जागोन होनना मिथिया। आं सिगांबो होनबाय मबाइलखौ बेबायदि फन रायलायबाय थानायनि थाखायनो आङो गंसे मबाइल बुफायना होदोंमोन। आरो दा एबारनिफ्राय बिदि जाला होननानै ओमफ्राय आरो आं गंसे गोदान किस्तियाव लाना होदो। आं बेलेगनिफ्राय फैसा दाहार लानानैबाबो 5500आव। ओमफ्राय दाख्लै 2000खौबो होबाय फाइन नांनायखौ। अनोमोन आरो नोंनि हिनजावखौ? आं बिराद बेबायदि अनोमोन। बुवाबो जोआबो बिदि। आं जुदि माबाबादोंबाबो बिदि माबाफोर सियारफोरजोंसो जालाबायोमोन। खिन्थु आं बिदि खालामाखै आं।